आयु गिलुग बालुग मा गरम बेलाय गेमस्रि आगै नोंनि गितखौ आं दानस्लायबाय क्या बोला तूने सुर होनानैहाय लोगोफोर लाजिना मा बुंनो सानदोंमोन मा बुंफ्लांलाबायबो गोरोन्थि बुजिसिगोन बे गेमस्रिया चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह आयु गिलु बालु मा गरम बेलाय फांखा सिङाव थाबाबो थान्दाखौनो मोना ये तो लेटेस्ट न्यूज़ है दुगैबाय आं खेबथाम खेब्रै दसबार जालांबाय थेवबो गैया गरमानो मोनगानो रोङा कौन है ये लोग कहाँ से आते हैं ये मारै दङ लोगोफोर मेथाइ खनलाबायबाय आङो माबा गरमखौ बावगारनो थाखाय वेलकाम गाइसमोन ओमफ्रायो नोंथांमोना मारै थादों दैयाव गोजोमना थादोंना अर सायना दोङो माथा साथा साजोब्बाय माने आंहा दिनैहाय फुंनिफ्रायनो भिडिअ खालामगोन सानदोंमोन आलासि फैनायखाय ओमफ्राय दा ओंखाम संनानै खावनानै माने लेट जायो नालाय ओंखायनो आङो माबायासै आरो भिडिअ खालामासै ओमफ्राय नायलाय आंखौ मोखाङाव जेबो लायाखै आङो नै ओमफ्राय मारै नुदों नै बेथिं गोसोम गोसोम जाजोब्बाय आंनिया बुरिनायखाय नै लोगोफोर बुरिबाय होननानै नायालासे थाना दे लोगोफोर अन आरो माने बुरिबाबो अनबानो जाबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय सोरबा सोरबा बिराद गाज्रि गाज्रि रायहरोना सोरखौबा नुयो आङो बुरिबाबोथ' ओंखारनो मोनोना फैसा खामायनो मोनोना न' लोगोफोर नंगौना नङा Not bad now you खिथाहर कमेन्ट सेक्सनाव लोगोफोर गरम बोथोरजोंनो माबा गरम बोथोरनि गितसो खनलाबायनो लुगैबाय आंहा खान्दा खान्दा गाननासो थानांसिगोन नामा सही पकड़े हैं बिखुंखौ माबानो हाया आङो थानो हाया नै बिखुं खोबनाय नांथारगौ बिथिं नै आलौजोबो माने गोदोना गोलाव लाव दाउब' क्या बोला तूने सेस गस्लाफोरखौ फिसिनानै थाजोब्बाय आरो ना बासन हिरिखौथ' गस्लाखौ फिजोबनानैसो गाननानै लानानैसो सुनांबाय आङो दिनैहाय ओमफ्राय माथाया गलिबाय आंनिया दिनै गरमजों जिबिथा गरम जानानै बोरबाय लोगोफोर तेजपुराव लांदों आंखौ लोगोफोर जमा जानानै दासो एसे सुग्लायहांबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय आङो फिसालाखौ फुथुनानै दोनखांबाय फिसालाखौ फुथुखांनानै दायो आं नोंथांमोनजों रायलायलायनोसै आरो ना लोगोफोर दसे रायलायनोसै ओमफ्राय बेनिफ्राय दोनसै ना माथो भिडिअ खालामबावनो आङो मावनाय दांनायफोरखौबा आं दिनै खिथिला आरो ना दिनैहाय मावनाय दांनाया मावखांजोबखाबाय आंहा ओमफ्रायो दा हरनिल'सैसो ओमफ्रायो आङो भिडिअखौ आङो दायो नोंथांमोनजोंनो रायलायनोसै आरो ना लोगोफोर नोंथांमोनहा मोजाङै दंना गासिबो माने गरमजों आङो दानि नुखाबाय आंखौ माथा गरम जादों होननानैहाय नोंथांमोनहा गरमजोंनो आङो दिनैहाय बिराद माथा फाग्लि बायदि जाबाय आरो गरम सहायनो हायिनि थाखाय ओमफ्रायो बिराद फाल्थुखा आङो न' फाल्थु नुयो दा लोगोफोर आंखौहाय मा बुंनो आंनिया माखौ गोसोआव फैयो बेखौनो खनलाबायो दै ओमफ्राय गोरोन्थि बुजिनाङा दै लोगोफोर हागौमानि सेयार खालाम नोंथांमोन लोगोफोर नै इथिं दङ फिसाला गेदेरा गेम गेलेगासिनो लोगोफोर गेम ओमफ्राय फिसाला उन्दैया ओइ गाहायावसो फुथुदों आङो फिसाला उन्दैखौ आंना सानै आरोना फिसाला सानै फिसाला गोजा खिथाखाबाय आं लोगोफोर दे गरम बोथोरा बोरैबा खालामथारदों देग्लाय लोगोफोर मोदोमानो आलौजोबदों आरोना लोगोफोर आंनियाहाय मोदोमानो सेस आलौजोबो ओरैहाय आलौजोबो ओमफ्राय माइसुंबो बेरदों नै माइसुमसो होनोना माइसुमै होनो माइसुंबो बेरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहाबो गरम बोथोरनि बारा थान्दाफोरखौ थाइजौफोरखौ जासोनाङा थान्दाफोरखौ लोंसोना लानाङा आरोना लोगोफोर लोमजायोसो आरो बिसोर माबा बुस्थुफ्रा माने मारैबासो खालामो आरो मानसिनि देहाखौ बेफोरखौ गरम होननानै बाराद्राय लोंबाय थाजाया आरोना बिराद गरम मोनदोंमोन दहाय बिराद गरम खालामदोंमोन आंथ' आलासि फैनायजों ओंखाम ओंख्रि संनाया
थादों बोहैबाय थादों आरोना ओमफ्रायो जै खुरना होखांबाय आङो दैजों लुस्रजोबनानै थानानैहाय ओमफ्रायो बासन एरिखौ सुखांनानै आरो जिबो गांनैसो दंमोन बेखौ सुबाय आरोना ओमफ्रायो दायो आं नोंथांमोनजों रायलायबाय आरोना ओमफ्राय फुंनिफ्रायनो भिडिअखौ खालामगोन सानदोंमोन आरोना आलासि फैनायखाय माने आलासिफोरखौबो नोंथांमोननो शेयार खालामगोन सानदोंमोन आरोना बिखुनजोनि माबा फैदोंमोन आरो बिनानाव आफा जायो आरोना बिहाव बिखुनजो जायो ओमफ्राय बिसोर फैदोंमोन ओमफ्रायो आङो बिसोरनो ओंखाम संनानै होनानैहाय नोंथांमोननो भिडिअ खालामनो नागिरदोंमोन इसिनि माने आलासिफोर नालाय ओमफ्राय एसे माबाबाय ओमफ्रायो खिथिनाय जायासै आङो माने ओंखाम ओंख्रि संनाया हारसिं जाबाय नालाय भिडिअ लाग्राबो गैया नालाय केमेरा हमग्राबो गैया नालाय बेनिखायनो आङो भिडिअ खालामासै लोगोफोर ओमफ्राय स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां नुदोंब्ला जेनेबा आंनि रायलायनायखौ मोजां मोनदोंबा आं रायलायदोंसो आरोना दिनैहाय भिडिअआव ओमफ्रायो नोंथांमोना आंनि रायलायनायफोरखौ मोजां मोनदोंब्ला माने नोंथांमोनखौ खबर लानायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामना हो ओमफ्रायो गेमस्रिजों रिंसार्ट मालाय गेमस्रिजों रिंसार्टजोंनि माबाखौ आङो खनबाय आरोना ओरैनो गरमनि थाखाय दानस्लायनानै ओरैनो खनलाबायबाय ओमफ्राय आंनिया माने गितफोरखौ माबानानै बेलेगसो खनो आरोना ओमफ्रायो आंथ' इदि रोङा माने ओरैनो बाथ्रा सोना होसिगोन आरोना ओमफ्राय गावदों गावथों दंथारो आङो दिनैहाय लोगोफोर स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालामना हो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जायफ्रा गोदान आंखौ अनदो माने गोजामफ्राबो अनबाय थादो लोगोफोर जायफोरा आंनि साबस्क्राइबारफोर थेंक इउ होयो नोंथांमोनखौबो आंखौ अननायनि थाखाय लोगोफोर स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंजों लोगो जानायनि थाखाय आङो बिराद गोजोननाय मोनदों आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ आंजों लोगो जानायनि थाखाय आंहा बहुद गोजोननाय मोनदों आरो ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै नामा लोगोफोर आं माने इन्टारेस्टजोंनो दिनै खनख्रावलाबायबाय माने इन्टारेस्टबो ओमफ्राय लोगो गोदान मोननायनि थाखाय इन्टारेस्टबो ओमफ्राय आङो माने गरमजों जाबजों माने ओरैबायदि मेथाइ खननो ओरैबायदि उत्सा जाखांबायना ओमफ्राय दानस्लायलाबायनानै होखावलाबायनानै होथारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना रायलायनाया एसे मारैबा दै ओमफ्राय गोरोन्थि बुजिनाङा आरोना लोगोफोर दे गोरोन्थि बुजिनाङा Not bad. Now you. स' बिदिब्ला दोननोसै दै लोगोफोर बेखिनियावनो भिडिअखौ बाय बाय